So guys, ini video iseng sampai next video थाबैनो लोगो मोनगोन. Sorry यार. Nei. Next video थाबैनो लोगो मोनगोन guys. आं दा सोंनिसै माबायदि नांखो जागाखो. जागायाथ' ओरैनो गोबां मोजां दे. ओमफ्राय आं मबाइल लाबोदो आरो जोंखो दिनै. आंनि चेनेलाव नोंथांमोना थाबनो नुवाबो जानानै भिडिअखौ मानो होनबा आंनिया सिम जि चेनेलदो लिंक दंमोन सिमा आरो पार्सनेल सिम मोनैया एसे प्रब्लेम जादो। बेनि थाखायनो माने आं भिडिअखौ दा लाबोना दोनना थाबनो आंनि इउटुब चेनेलखौ आं लगइन खालामनो हाथ'वाखै मानो होनबा बेयाव OTP कड फैयोना आं सिमनि थाखाय हाथ'वाखै आरो आं ब्र'नि चेनेलाव बुंबाय जाहाथे ब्र'आ भिडिअखौ थाबनो होयो आंनि भिउवार्सफोरा जाहाथे गम मोनो ओंखायनो ब्र'नि चेनेलाव होग्रोबाय आरो आङो नारनि बय बिशाल बे आदाया बर'आनो आरोना माने हिन्दीयाव बरा मटर ब्लगिं लाना फैयो आरोना थ' आदाया खनसे आंनि चेनेलाव फोरमायना होदो स' माने आङो मटर ब्लगिं खालामो आरोना हिन्दीयाव स' आंनाव गोबां भिडिअ दं आं टावांआवबो थांना फैदो गाइस बेनिफ्राय बिदिनो आं गोदान जायगा एक्सप्लर खालामो आरोना स' दिनै इ जायगायाव एक्सप्लर खालामना नायबाय जिहेतु इ जायगाया गोदान दाबो माने ससियेल मिडियायाव फैथ'वाखै इमान Oke guys, ओमफ्राय दाहायनो जोङो माबायाव मोनफैबाय आरोना नमाइलाव ओमफ्राय दा जोङो नै तामुलपुर खासिबारियाव थांनो सानदों आरोना एक्चुअली आङो बि जायगायाव थांखानानै खिन्थु भिडिअ होखांखाबाय आरोना आगोलाव अब्लाबो दा आङो नै DN मोनदो थांनानै भिडिअ खालामबावनो नागिरदों आरोना स' गाइस नोंथांमोना नायनो हागोन बेयावनो दङ आरोना नै जोंना DN आदाया नै थांलायसै गिदिंनो दिनै थांलायसै जागा नांगौ आङो थांनो जायखिजाया Nei. खासिबारियाव थांगोन खासिबारि guys नोंथांमोना नायलांबाय थादो गोबां मानसि दङ नै जोंना आदाया थ' सिनाय मोनखायो आं सिनाव खनसे गासिबो बाहाय होनदो हाय गाइस भिउवार्स सिनायदिग्रोदो आदानि सिनायथि आरो बहुत मोजां मटर ब्लगिं होयो आरोना न' आं हिन्दीयाव ब्लग खालामो आरोना गाइस खिन्थु आं बर' हिन्दीयाव ब्लग खालामो आरोना बिदिनो नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय आदाखौबो आंनिफ्राय Oke guys, ओमफ्राय दा नै जोङो जागायाव मोनफैबाय guys नोंथांमोना नायनो हागोन भिउआ माबायदि गेलेनाय ओमफ्राय DN मोना बिथिंजाय दङ आरोना ओमफ्राय इयाव रेस्ट लादो एसे ओमफ्राय इसोर जागाखौ सिनाय मोनामोन आरोना ओंखायनो आङो लाना फैनायसै ओमफ्राय आगोलावबो आं बनायखाबाय आरोना नैयाव ब्लग होखादों नोंथांमोना नुखादो जानांगौ आरोना होमबाबो दिनै खनसे आरो भिडिअ मोनसे लाबावबाय आरो ब्लग नोंथांमोना नायबानो जाबाय DN ब्लग मोन दोङो ओमफ्राय गरायसननि सानैसो लोगोफोर फैदो इथिंगालि दङ आरोना थ' गाइस नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन माबायदि DN आदाया आं दा सोंनिसै माबायदि नांखो जागायाथ' ओरैनो गोबां मोजां दे ओमफ्राय आं फंसे बाथ्रा बुंनो सानो ओरैनो माने दा ग'प्र'दोबो बारा मोजां जाया भिडिअ लानो इदियाव माने ड्रन नांगो ड्रन बा बरिया जागोन आरो जागाया खिन्थु गाइस दाथ' जों केमेरायाव इमान लाग'नो हाया खिन्थु रियेल लाइफआव नायनानै फैबा एसे गाहामसिन जायो ना होमबा ब्र' बिदि हाखर दोङो नारेंखल दोङो लाइन फट' सट' लानो मोजां जागोन ओमफ्राय ओरैनो बारफोर जाफैनो गाहाम आरो मोजां बहुत मोजां जागाया जिहेथु खाथिनि नालाय गाहाम औवा लायदों जायो
लकेल गोवा दा माने बर'आ लाबदो आरो जोंखौ दिनै आंनि चेनेलाव नोंथांमोना थाबनो नुवाबो जानो हानाय भिडिअखौ मानो होनबा आंनिया सिम जि चेनेल लिंक दंमोन सिमा आरो पार्सनेल सिम मोनैया एसे प्रब्लेम जादों बेनि थाखायनो माने आं भिडिअखौ दा लाबोना दोनना थाबनो आंनि इउटुब चेनेलखौ आं लगइन खालामनो हाथ'वाखै मानो होनबा बेयाव OTP कड फैयोना आं सिमनि थाखाय हाथ'वाखै आरो आं ब्र'नि चेनेलाव बुंबाय जाहाथे ब्र'आ भिडिअखौ थाबनो होयो आंनि भिउवार्सफोरा जाहाथे गम मोनो ओंखायनो ब्र'नि चेनेलाव होग्रोबाय आरो आङो ओके गाइस जार्नि बय बिशाल बे आदाया बर'आनो आरोना माने हिन्दीयाव बरा मटर ब्लगिं लाना फैयो आरोना थ' आदाया खनसे आंनि चेनेलाव फोरमायना होदो स' माने आङो मटर ब्लगिं खालामो आरोना हिन्दीयाव स' आंनाव गोबां भिडिअ दं आं टावांआवबो थांना फैदो गाइस बेनिफ्राय बिदिनो आं गोदान गोदान जायगा एक्सप्लर खालामो आरोना स' दिनै इ जायगायावबो एक्सप्लर खालामना नायबाय जिहेतु इ जायगाया गोदान दाबो माने ससियेल मिडियायाव फैथ'वाखै थ' जों इ जायगाखौ दिनै माने फैबाय आरो भिजिट खालामनो स' नोंथांमोना नाय जायगाखौ बरियानो इनि ब्लगावबो स' जोंनियावबो दं खिन्थु मा बुंनांसिगोनबो आलाग आलाग जायोना भइसफोरा स' बेनो आरोना स' बेयो बर' ब्लग खालामो आं हिन्दी ब्लग खालामो स' आलदा आलदा जायोना स' सापर्ट खालाम गासैखौबो नोंथांमोना स' बेनो आरोना गाइस आदाखौबो आंनिफ्राय जिखिनि हायो नोंथांमोना सापर्ट होदो बेनो आरोना ओमफ्राय आरो नेक्स्टआव थाबैनो आं भिडिअ नुजा फैगोन दे मालाबा जागोन दे अके गाइस ओमफ्राय दा जोङो नै खासिबारिनिफ्राय नैबे बाक्सा तामुलपुर प्रागआव हाबबाय आरोना इथिंगाले गारिखौ बरिया प्लेनिंनो पार्किं खालामबाय आरोना गाइस ओमफ्राय जोंना लोगोफ्रा गासिबो इथिंगाले प्रागआव हाबनानै दङ आरोना ओमफ्राय आं हाबथ'वाखै ओमफ्राय दा जोङो खासिबारियाव थांदोंमोन नोंथांमोना मिथिखादों जानांगौ आरोना ओमफ्राय दा नै जोंनि तामुलपुरावनो हाबबाय आरो एक्सुवेलि आं नैयाव आगोलावबो बहुत भिडिअ बनायखाबाय दे गाइस होमब्लाबो आङो दिनै आरो बिसोरखौ डिएन मोनखौ देखायनो होननानै आरो सानैसो इउटुबार फैबावदो लोगो गरेस्वरनि ओमफ्राय दा बिथांमोना इयावनो दं आरो ओमफ्रायथ' गाइस आंबो प्रागआव खनसे हाबनि मोनथाममोना नायलांबाय थादो गाइस अके गाइस ओमफ्राय दाहाय जोङो नै तामुलपुराव दसे रेस्ट लादोंमोन नै तामुलपुर प्रागआव जोंनिनो खाथि जाखायो आरोना नैबे तामुलपुर प्रागआ बाक्सा डिस्ट्रिक्टनि थ' गाइस ओमफ्राय दाहाय जोङो न'आव थांनोसै ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ नैखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना गाइस ओमफ्राय जुदि नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै शेयार खालामनानै हो आरो लाइक खालाम आरो अननानै आं नोंथांमोनखौ बुङो आंनि चेनेलखौ जाय जाय नायदो नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे नेक्स्ट भिडिअ आरो आंखौ लोगो मोननाय बायदि तो गाइस दिनै भिडिअ एसेबां जोब्बाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन सरि यार नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गाइस बाय बाय